सनाफोरहा दिनै बोरमा बेदरजों थाइबें खाजि लगायबाय आरो ना थाइबें खाजिजों आं जेबो मोनफ्राम सङाखै बे मोनसेल' आरो ना गोथावसै सनाफोर जानाया बाङा सिङा फानना मोननायसो फैसाया बेजों बोरमा बेदर लाबोदों आङो बाङा सिङा फाननानै 200 थाखा फैसा मोनदोंमोन आं बेजों बोरमा बेदर लायदों आं दिनै जानो होननानै बोरमा बेदर मोनजाया बेसेबा गोबावसिम सनाफोर मास मोनसेसो जाबायमोनदां टेस्टि